मोनामोन आखाइ दैखोना हो आइजोफोर खेबसे लाजिनाङा नों दैखोगोन नों दैखोगोन दे मिथिदो नों दैखोगोन होनलायलायगासिनो दङ दैखो एकदम बिखा फोरदांनानै दैखो आखाइया औ मोनदों अनखांखांसो मोनबाय जोंनि बर' बिमाफोरा बेसेबां माने बुरखायजाबावगोन आरो बेसेबां थगायजाबावगोन मोननायफोरा साफा सानैल' आखाइ थिखांदों बेनिफ्राय मोनैफ्रानो बारा नोंथांमोना नुनो मोनबायना नैबे जिथुनाखि राजखान्थि माने फोसावदिं मेलाव माने लिडारनि जानानै माबायदि खोथा बुङो लिडारनि जानानै माबायदि रायजो राजाफोरखौ बुरखायो रायजो राजाफोरखौ माबायदि थगायो माबायदि बुङो माबायदि खोथा बुङो नोंथांमोना नुबायना बे माने ओरैबायदि जादों माने आङो अनखांखां मोनबाय आरोना बिमाफोरखौ माने बेस्राफोरा एकदम माबा मोनसे मोनगोन हिसाबै माबा मोनसे मोनगोन आसायै सरखारनिफ्राय माबा मोनसे मोनगोन आसायै बिथांमोना दिनै मिथिङाव फैबायबायो मिथिङाव ओंखारबायो मिथिङाव बाहागो लाबायबायो नाथाय मोनदोंना मोनाखै होननानै बुङोब्ला आखाइ थिखाङोब्ला सानै साथामावल' आखाइ थिखाङो माने बाखिफ्रा बांसिनानो माने मोननाय गैया दा मोनगोन सिन्था खालामनाङा वान बेच सेकेन्ड बेच माला मोनगोन बेबायदि बुरखायजाबाय थागोन नामा बेबायदि थगायजाबाय थागोन नामा रायजो राजाफोरा रायजो राजाफोरनावसो दङ गोहोआ नोंथांमोनावसो गोहोआ दङ नोंथांमोनावसो पावारा दङ लिडारफोरखौ लिडार बानायनाया राजखान्थियाव एमएलए बानायनाया इएम बानायनाया नोंथांमोनावसो दं पावारा मानोना दिनै राजखान्थिया फैलायबायना इलेक्सना फैलायबायना बिसायख'थिया फैलायबायना नोंथांमोननि सेराव मानि थाखाय फैदों मानो दिनै मा जाहोननि थाखाय फैदों नोंथांमोननि सेराव नोंथांमोना हमनो हादोंना हायाखै बेबायदि थगायजाबाय थानो नांला बिमाफोर माने बारा थगायजानो नाङा माने खनसे खननैया थगायजानो हायो सहायनो हायो खनसे खननैखौ नाथाय गले गले थगायजानो नाङा एकदम सोलायजोबखानांगौ सिस्टेमखौनो उलट फालट सोलायजोबना होखानांगौ माने पार्टिखौनो लिडारखौनो सोलायजोबना होखानांगौ दा नोंसोर बिमाफोरनाव माइनावफोरावनो गोहोआ थायो आथिखालावथ' माइनावफोरनावसो ओरैबायदि गोहो दं सक्ति दं माइनावफोरासो आजिखालि मेल मिथिङाव ओंखारो हौवाफोरा ओंखारनायखौ नुबावलासो जों माइनावफोरासो दिनै लोब ओंखारबोयो नाथाय बे माइनावफोरानो माने खुगानि रावजों गोदै रावजों बुरखायनानै बेबायदिनो माने बिसायख'थि सफैब्ला माने भटफोरखौ लानानै थांजोबो भटखौ मोनखांबाथाय बावगारबाय नोंथांमोना नोंथांमोननि सेराव फैफिनबावगोन ना बिसोरो आरो माला फैफिनगोन बै जेब्ला बिसायख'थि फैगोन ना 5 बोसोरनि उनाव जोबहां जागोन ना बै समावसो फैलायसिगोन नोंथांमोननि सेराव बुजिबाय नोंथांमोना ओंखायनो खनसेखौ थगायजानो हागौ खननैखौ थगायजानो हागौ निमाहा गैया खनथाम जाय थगायबाय बिनि उनाव निमाहा होजाया बिमा माइनाव नोंथांमोन जिखुनु पार्टियानो जाया माने गोजोन्थों।